बे आदानि कम्पानिफ्रा जों मा मोनगोन मोननाय नङा बेसेबां मोनो जोंलाय जों साख्रिगोन दा जोंनि बुवा मोनसे आवाज होनानै जोंखौ बुंलादों बे बेवलायनो 8,000 9,000 साख्रिगोन बे फुङाव बर'आ बुंलादों 8,000 9,000 साख्रिगोननो लासिं सिं ओरैबायदि रुजु रुमु रायजो जायो गामिफ्राव बिसि फिसा अनलायनानै हा खरल'सो जायो खिन्थु दिनै जोङो गोदानै आरोबाव माने थांनानै थानो थाखाय जुजिनाय दिनै जोंनि गेजेराव फैबाय परिबेस मोनसे ओरैबायदि मोनसे परिबेस जे जों थांनानै थानांसिगोन दा बेनि थाखाय जों दा जुजिनांगोन बेबायदि आरोखि जों जे गावनि हा खरल'सो मावनानै जानो मोजाङै अनलायनानै जानो बे परिबेस नाङा परिबेसा जाहैबाय जों बे हाखौ बोरै लाखिनो बे हाखौ जों दिनै मोनफिननो बोरैहाय बे हाखौ दिनै मालाया सेहां लांहां दा बेखौ जों बोरै मोननो बेनि थाखाय जों बोरै जुजिनो दा बे जुजिनायनि संग्राम बे संग्रामखौ दिनै बे बागबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै खालामबाय एखेबारे आं खुलुमो रायजोखौ दे आं गोरबोजों खुलुमो नोंसोर जेरोखोम संग्राम थांनानै थानाय बे जुजिनाय बेखौ देखायबाय बे जुजिनाया बे बासबारि एरियायाव नोंसोरनि जायगायावल' जायाखै बे जुजिनाया गिलुबालु मोनसे मेसेज जेराव थांबाय मोनसे रादाब जेरावबो एखेबारे लगे आजिखालि बिराद फराखा ससियेल मिडियाआव ओंखारलांजोब्बाय केस बासबारियाव बे जेरै संग्राम जादों सारा आसाम नाङैनो जाखाजोब्बाय सारा भारत नाङै सारा पृथिबि नाङै जेराव मोनथिबाय सरकारफ्रा इसेबां गुरुत्थ' लादों लाया जों दोनथ'दो आसामावबो बिराद गुरुत्थ' भारतबर्षआवबो बे गुरुत्थ' आरो बर' फिसाफ्रा ओरैबायदि गुरुत्थ' पृथिबिनि जेसेबां माने खना खनला थायाखै माने बे खना खनला थानाय पृथिबिनि बर' फिसाफ्रा नोंसिनि बे आन्दलनखौ बयबो सापर्ट खालामदों बयबो सापर्ट खालामदों बे आन्दलनखौ दा दिनै बे आन्दलनखौ संग्रामखौ दिनै बर'नि गेजेराव जायफ्रा सिरि मोनाखै बे सिरि मोननो रोङि मानसिफ्रा सुबिदा बायदि मानसि सिरि मोनाखै रायजोफोर बिसोर सुबिदा बायदि मानसि माने बिसोरो आसा खालामदों जे सरकारा जायखि बेयाव बानायगोन टार्बाइन पावार प्रजेक्ट बे टार्बाइन पावार प्रजेक्ट बानायनो नागिरनायनि गेजेरजों सरकारखौ जोङो सापर्ट होनानै जों सरकारजों माबा मोनसे मोनगोन बे होननानै जों बुंदों खिन्थु बे जायगायाव बे गोरिब गुन्द्राफ्रा बे थांनानै थानायनि मोनसे खथि फैसै बिसोरनि जिबनानो सिथलिबिलि जानोसै सिलिंखार जानोसै बेखौ सिन्था खालामाखै रायजोफोर बिसोरो माथ्र बे सिरि मोननो रोङि मानसिफ्रा बे सरकारा जे बे टार्बाइन पावार प्रजेक्ट लाबोबाय बेखौ मेगन खानानै बोरै सापर्ट खालामदों सरकारजों मोजां मोनजानो थाखाय बेनि थाखायल'सो बुंबायदों टार्बाइन पावार प्रजेक्टखौ जों नांगौ जोंनो डेभेलप नांगौ जोंनो उन्नति नांगौ होनना बुंबाय थानाय बेनि थाखाय बुंदों खिन्थु उन्नति जाया रायजोफोर बेखौ जावले बुंनायनिफ्राय बुंबायदों बे टार्बाइन पावार प्रजेक्टजों उन्नति जाया डेभेलप जाया माथ्र जागोन मा बे जायगानि गोरिब गुन्द्राफ्रा असान्ति जागोन न' बां हा हु गारनानै खारनांगोन टाइमाव रायजोफोर बेयाव रावबो बर' थानायनि उनाव बे जेब्ला टार्बाइन पावार प्रजेक्ट गायसनदों बे जायगायाव बे जायगानि बर' फिसाफ्रा लासै गुबुन मोनसे जायगायाव हा नागिरनानै थांनो गोनां जागोन लोगो थानो हानाय नङा बे जायगायाव बिराद मोनसे गरम मोनसे परिबेस जागोन बे जायगायाव बिफां लाइफां दानदोंसै गासिबो गरम मोनसे परिबेस ओमफ्राय गिदिर उखुन्दै खुगोन बिराद उखुन्दै खयलानि बे खयलानि उखुन्दैनिफ्राय मोनसे खयला गुन्द्रा ओंखारगोन बे खयला गुन्द्रानिफ्राय जेरावबो गोलैजोबगोन बिफां लाइफां जेराव गोलैगोन न' बां गोलैजोबगोन दैखरबो गलांगोन फुख्रिबो गलांगोन बे दैफ्रा लोंजायै जागोन रायजोफोर दा जों बेखौ लोंनांगोन दुब्लि बारिया गोसोम जागोन दैफ्रा गोसोम जागोन नाफोर थैलाजोबगोन थानो हानाय नङा खांख्राइ ना साम'खौ बे जायगायाव थानाय नङा बे अबस्था जागोन बिराद गाज्रि मोनसे परिबेस फैगोन गेसनि बे अबस्था जागोन दा जों बे जिनिसखौ लाबोब्ला बे जायगानि मानसिया थांनानै थानो हानाय नङा हां लानायाव गोब्राब जागोन हां लानो स्किननि बेमार जागोन केन्सार बेमार जागोन दा जोंनो बेखौ नाङा जोङो बे जायगायाव इसेबां साख्रिगोन जों बे साख्रिखौ नाङा बे बाथ्राखौ जों बुंबाय दं रायजो राजाफ्रा जोंबो बुंबायदों नोंथांमोनबो बुंबायदों जोङो बे जायगायावनो जों जायगायाव मावना जादों बे जायगायाव जाहाथे खामानि मावदों जोङो बे जायगायावनो दरलायसे हायावनो जोंनि न'खरावनो जोङो लेबार मावना जादों होनबा जों सोरबा दाना लानानै जादों सोरबा जादों सोरनि न'खरनि माबाखौ लानानै जों मावना जादों जोङो साख्रि होनाय जायाखै होनबा जोंनो आरामसो रंजा खुसि मावनाय जादों आराम दिनै बाला आरो बे आदानि कम्पानिफ्रा जों मा मोनगोन मोननाय नङा बेसेबां मोनो जोंलाय
साख्रिगोन दा जोङो बुवा मोनसे आवाज होनानै जोंखौ बुंलादों बे बेवलायनो 8,000 9,000 साख्रिगोन बे फुङाव बर'आ बुंलादों 8,000 9,000 साख्रिगोननो लासिं सिं ओरैबायदि दा जोङो गुगोलाव नायबा नुयो आजिखालि माबा मोनजोबथारो गासिबो बे मबाइलफ्राव नायबा मोनजोबो बे आदानि कम्पानिया भारतबर्षआव इसेबां बुरजा दं कम्पानि आरो बेयाव मा होदों जों मोनजोबथारो ओंखायनो बेखौ नायनाय लोगो लोगोनो जों बुंबाय बे जाया बे मोजां नङा होननानै जों लगे लगे बेखौ खालामनो नाङा होननानै जों बुंबाय आरो बे आदानि कम्पानिया भारतबर्षआव 8था दं गासै 8था भारतबर्षआव कम्पानि दं सार्भे पावार प्रजेक्ट बे 8था सार्भे पावार प्रजेक्टआव मात्र 3,315 जन साख्रि होदों रायजोफोर 3,315 जन 8थाजोंसो आरो बेयाव मोनसे लामा बेसेबां मोनदों बेयाव दा बे 8थानि गेजेराव बेसेबां मोनदों मोनसेयाव एभारेज मोनदों 300-400 जन साख्रि मोनदों मोनसे कम्पानियाव 300-400 बिनि बारा मोनाखै दा जोंनाव बे टार्मिनेल पावार प्रजेक्टआव फैब्लासो मोनगोन बे प्रमद बर' बुंनाय बायदि 8,000 9,000 मोनगोन होननाय बाथ्राया सैथो नङा रायजोफोर बेथ' सैथो नङा रायजोफोर मिसा खोथा बुंदों बे मिसा खोथा दा दाखालि जा सासे माबा दंमोन बे एमटेक फरायनाय बे टार्मिनेल पावार प्रजेक्टनिनो गियान गोनां मानसि बिराद नलेज गोनां मानसि इन्जिनियार बियो प्रफेसार बाव एसिस्टेन्ट प्रफेसार दा बेयो जोंनि बे माबाखौ नुनानै फाग्लि जरानि आन्दलनखौ नुनानै टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ जाहोआ बेखौ नुनानै बेबो इउटुबाव बुंदों रायजोफोर इउटुबाव सापर्ट होनानै बुंदों जोंखौ मदद खालामना बुंदों टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ लाबोनो नाङा बे जायोब्ला खथि जागोन बेखौ रोखा रोखा बुंदों रायजोफोर बिराद मोजां बुंदों बे बयबो नुदों गासैबो बिराद मोजां बुंदों रायजोफोर दायथ' मोजां दिनै बयबो बुंजोब्बाय बे मोजां नङा होननानै खिन्थु जोंनि बे बर' माखासे देवानिफ्रा दिनै बेखौनो वेलकाम खालामदों जोंनो साख्रि नांगौ जोंनो डेभेलप नांगौ बेनि बाथ्रा बुंनांगौ बेखौ डेभेलपनि आसल मोनसे इन्डास्ट्रि नांगौ बेखौ डेभेलपनि इन्डास्ट्रि नङा दा दुखुनांथाव बियो दा बे सिरि मोनै मानसिफ्रानो बिदि बुंलायो जाय सिरि मोनदों मालाय मिथिबाय गासैबो दुनियानो सिरि मोनजोब्बाय गासैबो सिरि मोनजोब्बाय नुजोब्बाय बेखौ जों नाङा होनजोब्बाय दा दिनै जोंहा गोबां लेखा गोरों मानसिफोर दङ रायजोफोर बे नैबे नोंसिनि आन्दलनजों बे संग्रामजों ओरैबायदि सिरि मोनबाय बर' जाथिनि राव सारा आसामाव बर' जाथिफोरा जावरिखांनाय मोनसे फैबाय बुजिबाय आरोखि दिनै बे बुजियै मानसिया बयबो माने नैबे सरकारि देवानि दालालि बेसोर बुजियाखै बाखियानो बुजिजोब्बाय रायजोफोर सारा आसामाव बुजिजोब्बाय गासैबो बे दालालिफ्राबो बुजियाखै दिनै जोंनि बे संग्रामखौ जोंनि आन्दलनखौ थानो हायिनि रायजोफोर थानो हायिनि दिनै बिराद लेखा गोरों गोरों मानसियाबो दिनै सापर्ट खालामदों दिनै साधारन मानसि नङा रायजोफोर बे आसामनि जोंनि बर' फिसा गभर्नर जाखांनाय रन्जित शेखर मुसाहारिमोन एफा गिदिर मानसि बिनि देरसिन सोर दं जातियाव बिसोर थानो हायाखै रायजोफोर आरो बिसोरनि बादि गोरों गोरों मानसि दं बिराद IAS IPS फरायनाय गिदिर साख्रिनाय थानो हायाखै रायजोफोरावबो मात्र थादोंब्ला बे देवानि UPPL माखासे देवानिफोर बिसोर थादों रायजोफोर बिसोरल' रायजोफोर बिमा रावबो गैया रायजोफोरा बिसोरल' दा दिनै बिसोरो मा खालामदों दाय फराम मोनसे दादों दाय फराम बे बर' लेखा गोरोंफ्रा दाय फराम दानानै मोनसे थानो हायाखै बिसोरो बेंगलनि बर'फोर दङ बेंगलनि IAS माने अफिसार IAS अफिसार रिटायार जाबाय जोंनि आदार रन्जित शेखरमोन बायदि मानसि IPS अफिसार बिसोर ज' जालायनानै बिराद बुरजा मानसि गोरों मानसि ज' जानानै बिसोरो आवाज होदों रायजोफोर बिसोरबो बुंदों बिसोरो लिरदों पेपाराव मेम'रान्डाम होदों रायजोफोर बर'नो हरदों आं दिनै जोंहा गावबुरानो आं मोनसे बे सहि होनो हाया बेखौ मोनसे खोन्थादों आरोखि बे बर'नि ट्रेन्सलेट खालामना होनाय बे बर'नो हरदों मोनदों बयबो लिरदों रायजोफोर बिराद गोरों मानसि सोरबा हिस्ट्रियान बेबो लिरदों सोरबा माने समाज कर्मि बेबो लिरदों लेखा गोरों साख्रियाव गारनाय मानसि साख्रिया माने आजिरा मोननाय मानसि IAS IPS अफिसार देरसिन अफिसार बर'फोरनि बिसोर लिरदों आरोखि नाथाय बयबो सिरि मोनबाय रायजोफोर आरो सोरबा माबाग्रा लिरग्रा एबा सल' लिरो लेखा रोङो रमान्टिक मोजां मोनलायनाय गोसोथोनानै लेखा लिरो नङा होमबा बे टाइमा बिसोरखौ थोनाखै बे टाइमा
जोङो रमान्टिक खन्थाइ सुजुनाय रमान्टिक सल' लिरनाय मोजां मोनलायनायनि सम नङा होननानै मा जादों नैबे बासबारिनि सोमोन्दै लिरदों रायजोफोर फाग्लि जरानि सोमोन्दै लिरदों रायजोफोर आरो बेखौ लिरदों नोंसिनि लिरदों दाख्लै आं नायदों अनजु नार्जारि होननाय सासे प्रफेसार माबानि क'क्राझार कलेजनि प्रफेसार अनजु नार्जारि फाग्लि जरा होननानै लिरदों बे मोनसे खन्थाइ आवरायनाय नुदोंना खन्थाइ आवरायबाय गिलु-बालु खुब मोजां नुबाय एथ' मोजां मानसि बयबो जोंनि सापर्ट खालामदों खिन्थु बे फाग्ला मानसिफोर दं गोदाव रोनावग्रा मानसिफोर दङ बे रोनावग्रा मानसिफोर सिरि मोना बे गोरिब मानसिया थैखां जेबो सिन्था खालामा बिसोरो সেই जायगानि गोरिब गुन्द्रा मानसिया रसा नांथै बबेयाव बिखारि जाना सिन्था खालामा बिसोरो माथ्र सिन्था खालामा बे प्रमद बर'नि गुन गान गायनानै प्रमद बर'नि माने बिनिल' बाख्नायनाय बाथ्रा बुंनानै बिनि संख्रि जानानै बुंग्रा माखासे मानसिफोर दं रायजो बिसोरबो सिनाया बिसोर मिथिया दुनिया मिथिगौ रायजो नै बिराद बिग्राय भाइया बुंदों थानो हायाखै नोंसोरनि बे आन्दोलन खुंनानै मबाइलाव नायबाय थादों थानो हायाखै थांनो नोंल' फैजानोसै थानो हाथारलाखै माने आंखौ बुंबाय आदालै नों जेराव थाङो आं थांथारसै इबो एखे जाबाय दाथ' बेखौ एसे बाहायबाय थानांगौ एक्सुआ बिरादनो दा एक्सुआ बाहायनो फैनाय दाय जाथारगोन दा मानो थांखो दाउआव देखायब्ला जों होनलाय बिग्रायालाय नालाय बेखौ दाय जाथारसै होखारगोन गाबोन फैथ' दाथ' बे थानो हायाखै मोदोम गुदुं जाथिं सिननायमोन दं थांथारगोन आदा आं थांथारगोन औ गथ'आ थांथारगोन जिखि जाया जाखै देरसिन जाखै बे लामा सामा हगारगासिनो दंब्ला जों माने मानो थानो थांसै आं मेथाइ खनहैथारसै जाबाय दोंसे मेथाइ बानायदों आं खनथारसै जिखि जाया माने ओरै जायो दोंसेल' मेथाइ बानायदों आं खनहैथारसै जाबाय नै गिदिर दा नै थानो हाथारसै दाखालिनिफ्राय फैयो खोथा जोंना प्रग्रामा एसे सोलायबाय थानायखाय थाबाय नै दिनै ज' फैग्रा मेथाइ दोंसे रोजाबबाय नङा होमबा बे मेथाइआ मानि नोंसिनि रायजोनि राजानि नङासै बेथ' दस्राफोरनि मेथाइ रोजाबग्रा मेरला मेथाइ दं गैया हिसाब गैयै खिन्थु टाइमा बे बोथोरा दस्रा मेथाइ रोजाबथाराखै बे बोथोरा थोनदों बे फाग्लि जरानि जायगानि दुखुथिया रायजोफोर बे जायगानि गोरिब गुन्द्रा रायजोफोरनि रायजो जानाय संसार जानाय बिनि अबस्था बेखौ लानानै मेथाइ सुजुनो रायजोफोर दा ओंखायनो बे बिग्रायानो बेखौ लानानै बे मेथाइ खननो रायजोफोर टाइम समफ्रा बिराद गिदिर जायो समासो मानसिखौ दैदेनो समाव मानसिखौ थोनो दा समान थोनदों जोंखौ जों दिनै बहा सान्थि मोनदों दालाय सान्थि गैया रायजो जोंबो जायगायाव थांनानै फाग्लि जरै बाथ्राखौ सिन्था खालामबाय मा जाखो मा बेरखो माबा जाबाय सानफ्रामबो जों खबर लाबाय फन मोनाबा दुखु जायो आंबो ओरैबायदि दुखु जायो फन मोनाबा मोना सान फन हरो मोना बेखौ हरो बेखौबो मोना एखम्बा दुखु बोरा हरो मा जाखो फनबो रावबो हमा सुरखौ रायहरो आं सुरखौ मा जाखो सुर फनबो हमा नोंसोर मोनाबो बेबो बेस्थ' जोंहा माबा मोनसे मोनाबा बिराद दुखु जायो दा जों बुंखादों आगोलावनो जेब्ला आं फैजेननो फार्स्टआव ओंखारदों जों बे थारगोन पावार प्रजेक्ट लाबोना बे जायगाया आलायसै जानोसै बे जायगाया बिसोर गासिबो न' बां गारनानै अबेबा जायगायाव थाय रायजो जाहैनांगौ रायजो जों बे अबस्था खुंनानै आं जेब्ला हा जायो बे जायगायाव बुंखादों आं रायजोफोर नोंसोर थाफागोन बे जायगायाव आं जुजिफागोन गुलिया दाउआव बेफोरबायदि बिखाव गावखौ होनना बुंखादों रायजोफोर खोनाखै आं रायजो आं नोंसोर जुजियो नोंसोर थांनानै थानो थाखाय जुजियो नोंसोर आंखौ बुंखादों जोंखौ रावबो गुलि गावनो हाया जोंखौ जेबो खालामनो हागौ रावबो साहस गैया जोंखौ बे जायगानिफ्राय होखारनायनि आं बुंखादों दा बेखायनो आं थैजों थांजों जुजिनानै जों दा ज' जालायनानै गुदिनिफ्राय जेरै दं दिनैबो दं रायजोफोर आरो जोबजासिम थागोन रायजोफोर जोबजासिम थागोन जोंखौ खुनु दिन बे जायगानिफ्राय जोंखौ माने होखार हाया आरो होखारजाग्रा रायजो नङा दा दिनै जोंनि आन्दलना दिनै मा जादों दिनै सारा दुनियाव दिनै गोसारजोब्बाय बर'फ्रा सिरिमोनबाय रायजोफोर जावरिखांबाय बर'फ्रा जावरिखांबाय बे मोनसे थौ बासबारिनिफ्राय जाथि दानायनि गावनि अधिकारखौ लाखिनायनि बे धौ रायजोफोर बे धौखौ जों जेराव माने लांनांगौ बर' जाथिया सोलोंदों मिथिदों बे आल्थु फाल्थु सेंग्रा माखासेबो दङ फाल्थु जोंखौ रायलायग्रा बुंलाग्रा माबा बुंलायो जोंखौ नै दाखालि जोंखौ फुस्ला सावदों गोलावफ्राव एक्सट्रा दावराव देखायब्ला जोंखौ फुस्ला सावबाय लागाव गाफ्लेलाबाय थाबाय आरो मा मोनखो जोंखौ फुस्ला सावदों मा मोनगोन आं दाखालि डिफेन्स बर्डखौ बुंदों ओंखायनो आं रायनो बिराद गोसो रायो बिसोरखौ नों रायनोबो बेसेबां रायबावनो नों रायनो लुबैयो
जोंखौ सावना मा मोनदों बिराद आं बुंबाय बे बिफोर बर'ना गोरिब गुन्द्राफोरा मा मोनो आंजों आइ आफा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि आशीर्बाद दङ आइ आफा गोरिब गुन्द्राफ्रा जोंखौ बिराद मोजां मोनो बिसोर लिंहरो दुखु सुखु जाब्लानो जोंखौ हांख्रायहरो जोंबो थाब हाया जोंबो थाङो बे जायगायाव जोंबो हेल्प होयो जोंबो मदद होयो आरो जेब्ला जों मदद होयो जों गोसोआव बिराद मोजां मोनो गोरिब गुन्द्रानि खामानिखौ मोजां मोनो रायजोफोर आशीर्बाद मोनो आरो बे गोरिब गुन्द्रानि आशीर्बादा देरसिन आशीर्बाद सैथोआ गोरिब गुन्द्रानि थायो रायजोफोर इसोरानो सोर थायो गोरिब गुन्द्रानि थायो बेखायनो गोरिब गुन्द्रानि अननाय खामानि दामाव थाब थाबा दामाव बिसोरनि सहाय हो बिसोरखौ मदद खालाम आशीर्बाद मोनो दा जोंनाव आशीर्बाद गोनां मन'बल मोनो जोंनाव बे देहायाव जों दासिम बिराद गोरा रायजोफोर गोसोआवबो बोलो दं जोंहा देहायावबो बोलो दं जोंहा मानो रायजो राजानि आइ आफानि दिनाव आशीर्बाद दं नोंसोर जोंखौ मोजां मोनो अनसायो बेनो आशीर्बाद जोंनि नोंसोरजों जोंखौ आं माबायो बेनो बे माबा जायो रायजोफोर भाइब्रेसन जायो मानसिनि इसे बोरा आशीर्बादा बे भाइब्रेसन जायो फैयो भाइब्रेसन फैनाय दा बे ओंखायनो बेखौ जेबो बुंजाबो जोंखौ फुथुलाफ्रानो मा मोनो आरो फुथुला सावबाय मा जायो गावहा दोखो दोखो रायजोआव जानिया दुनियानो नायजोब्बाय एखे सासेबो मोजां होनाखै नोंसोर नायनो मोनदों ना कमेन्टफ्राव ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायनाय लेथ्रा फेथ्रा एखेरे होमब्ला मा जाखो बे साव बे अफिसा आंखाय बुंदों बेफोरखौ नोंनाव अभिशाप दं जोंनाव आशीर्बाद दं गोरिब गुन्द्रानि जोंनाव अभिशाप दं बे आइ आफा जाम्बा जाम्बिनि अभिशाप दं आं बेखौ दाखालि बेफोरखौसो बोराबना बुंदों आरोखि नांगौ रायजोफोर मा खालाम बिसोरलाय बे बासबारियाव नोंसोरो मिसा मिसि बे जायगायाव सहाय होनो नागिरो बिसोरो जातीय आफाद होनना बुंनानै नोंसोरो गोरिब गुन्द्राखौ सहाय होआखै बिसोरो गोरिब दुनियाखौ सोंगासिनो दं बासबारियाव मा खालामबाय फुलाय मा सिन्थादों होनना बुंगासिनो दं बयबो आं बुङाखै बेखौ रायजोफोर बुंनाया बुंगासिनो दं बुङाखैसो दा बुंगासिनो दं दा नोंथांमोन दा सुर रायजो राजानि माबाखौनो सुर सोलाय बुंगासिनो दं दा हा मोनसेबो थाङा बे जों बेखौ सहाय सापर्ट खालामा हा थांनायखौ ओरैनो लादों बियो दाबो खिन्थु ओमफ्राय उथाय लानांगौ होनाखै आदानि कम्पानिखौ बेयाव जाहोनो मोना होनना बुङाखै खिन्थु बे जायगानि गोरिब गुन्द्रानि हा दग्लायसे थांनायखौ जों मोजां मोना सापर्ट खालामा ओरैनो बुंदों दा लाजिनांबाय दा बे लाजिनायनि थाखाय बिदि बुंनो गोनां जाबाय दा बे जानो मोना होनबाथ' दा बिराद बसमोन ना बिसोरो बे नै दा बिदि बुंबाय लासैसो दा लासै लासैसो दोरगासिनो आरो दा सिस्टेना दोरगासिनो दं आरो बे माबालाय दंबावो जोंहा बिराद दुगा मोनो सिगाङाव एक बिगा होगोन नोंसोर जायगायाव सिं बे बासबारिनि फाग्लिगुरानि रायजो राजानो एक बिगा हा होनो रायजोखौ दंबावोआ एथ' जगायना मानसि बियो नोंसिनाव न'आव बयनावबो 5 बिगा 10 बिगा 15 बिगा हा दं सोरबा सोरबा नङा होमबा आरो नोंसोर एक बिगा होनानै बे 15 बिगाखौसो हगारनांगौ बेनो दंबावोनो माथो एथ' फाग्ला मानसि बियो आं बेखौ रायखांबाय मा दंबावोलाय लासिंसिं बे जायगायाव रायजो राजाफ्रा मालाय 5 बिगा 10 बिगा 15 बिगा हा लानानै ग्रें रायजो जागासिनो दं आरो नों बे बिगा हैनो रायजोफोरनो नों लाजिया बिराद रायखाङो बेखौ लाजिया नोङो बिदि बुंनो मालाय जागोन बे हाग्रा ओनसोलाव जि दं बिसोरो गुलि हाग्राजों माने गोरोबफ्लेनानै जागोन हाग्रानि मैगं थाइगं लायनानै आराम मिनि बाला संसार जागोन दैयाव ना लायगोन खांख्राइ लायगोन साम' लायगोन हाग्रानि आराम जागोन आरो नों बेखौबो नों माबानानै आदानिनो होनानै बर'फोरनो एक बिगा होनो लासिंसिं एथ' जगायनो मानसि बियो बेबायदि निस्थुर बर' फिसा गैया रायजोफोर जगायनो बर' फिसाराव गैया रायजोफोर मिसलिया थगायग्रा मिथ्या खोथा बुंग्रा बर' फिसाया बिदिखौनो मिसा खोथा बुङा रायजोफोर बेल' बुङो एथ' जगायनो लासिंसिं मानसि बियो दा लाजिबाय बे अबाव दा एक्सन दंथाय दा सिरि दाथ' जेबो हाला रायजोफोर दा गावना बिफाफोरा दा दिनै सोलायबाय दानिया रायजोफोर दा मा खालामो दालाय बे प्रम'राव मा खालामो दा बिराद थिफुला बुंबायाखै बिरादनो साख्रि 9,000 10,000 बे जायगानि हाखौ जों लालाया बर'फोरनि हाखौ जों एक इन्सिबो लाया जोंखौ बाहायखायसै लाला खिन्थु दस्रा हाखौ खुंब्लाबो नांथारगौ बिदिनो आदानि कम्पानिनि खान्थि आरो एखेबारे बे जोंना थिंफाय प्रम'दजों थिंफाय बे माबानाबो काजलगावआबो माखासे गियानि मानसिफ्रा बिदि सामसा प्रम'दनि सामसा नङा
बिनि सानफ्रोमबो मा जाखो मिथिं लिंलायनानै मा जाखो नोंसोरखौ माने गोसो सिफायनो थाखाय एखेबारे नोंसोरनि गोसोखौ बायहोनो थाखाय मिथिं लानायखौ आदानि कम्पानि वेलकाम होनलायाखै होनबा बेथ' लासिंसिं भगबान बेफोरखि नेथा रायजोफोर बेथ' जगाय नोंसोरो बेबायदि मोनसे थांखि लानो हायो बेखौ सोर लानो हायो बेलाय बेबायदि मानसि सुबिदा बायदि मानसि सोर दं फालाय आदानि कम्पानि वेलकाम ओजों जे रायजो राजा बिथां खैफोद जादों जों न'खरसे न'खरनै बर' फिसा खैफोद जानायखौ जों सिन्था खालामो आरो बे एन्टेर गामि रायजोआ बिराद खैफोद जानाय रायजोफोर आरो नोंसिनि हा थांनायल' खैफोद नङा नोंसोरनि हा थांनाय बादैबो जायफ्रा बे ओनसोलाव थागोन बे ओनसोलाव थानाय रायजोफोरा खौथि जागोन रायजोफोर बे आदानि कम्पानि फैयोब्ला बेयाव बिसोरबो खौथि जागोन रायजोफोर बिसोरबो बे हा थांनायल' बाथ्रा नङा आरो बिसोर माखौ बेयाव माने काजिगाव मिथिंगानि आदानि कम्पानि वेलकाम लायगोन लासिंसिं एथ' लासिंसिं माने ओरैबायदि जाबाय बिसोरना बिनि सिगां सानसे सिगां फैदोंमोन ना बेयाव सानसे सिगां बिसोर फैदों रायजोफोर बेयाव सानसे सिगां फैयो गारि लानानै फैथारबाय एखेबारे ज'ज'नो सानसे सिगां फैनानै रायजोनाथ' गरम ना बयबो सोरबा बायदि मानसिया नङा बेखौ मिथिगौ ना दाना सोर मिथिखो माबा फैगोन सम्राटबो फैगोन ना मिथिबाय दा सम्राटआथ' हजों खेबसे बुंनानै फैबा भुलनो बे मिटबार खालामना होदो माने आखस खालामना होदो माबा माबि होनानै आरोखि होनबा साख्रि बाख्रि होनानै माबा माबि होनानै आखस खालामना होदो बेबायदि बुंदोंमोनथ' बेयावनो बोराबबाय गावबुराबो थिग दं जोंहा गावबुरा जों मिटबार जों खालामा जों बे हाखौ हगारा दा बेनिफ्राय माने माबाखौ सम्राटखौ रायजोफ्रा गाज्रि जानानै दं आरोखि दा खोनाबाय सम्राटआबो गारियाव दं राजोब्बाय रायजोफ्रा बयबो मानसि बुरजा फिसाना बेबो जोंबाय सम्राट दं नामा बोरो सम्राटआ बोरो दाना सम्राटआबो खोनाबाय सम्राटआबो खोनाबाय दानिया गावखौ सोंदों होननानै